बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ ड्राग्स फालांगिजों सोमोन्दो अरुणाचल पुलिस सानै हमजादों। आसामाव ड्राग्सनि बेरेखा अपारेशन सोलिगासिनो। दासिम गोबां ड्राग्स माफिया आरो ड्राग्स बोखांनो हादों आसाम पुलिसा। बिनि गेजेरावनो मिथिनो मोननाय जादों दि ड्राग्सनि बे फालांगिजों सोमोन्दोआव दं अरुणाचल पुलिस। मैया आसाम अरुणाचल सिमना बान्दर देवायाव गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे आसाम पुलिसजों सानै IRBN जावाना हमजादों। हमजानाय जावान सानैया इटानगराव थिसनजानाय जिना दं आरो जे सुरज। गंसे गारि नोगोद रांजों लोगोसे बिहुपुरिया पुलिसनि जेयाव गोग्लैयो गुबुन सासेबाव सेंग्रा। नैथियाव दङ एशियान बक्सिं चेम्पियनशिपआव आसामनि शिवा थापाया सिलभार मेडेल आरो लभलिनाया देरहायो ब्रन्ज। आसामनि बक्सार शिवा थापाया दुबाइआव सोलिबाय थानाय एशियान बक्सिं चेम्पियनशिपआव सिलभार मेडेल देरहानो हायो। शिवा थापाया 64 किल'ग्राम मेन्स फाइनालाव मंग'लियानि बक्सार बाटारसुक सिनजरकजों 2-3 फारागथियाव जेनो। बिनि लोगो लोगो शिवा थापाया भारतनि गिबिसिन बक्सार जायो जाय एशियान बक्सिं चेम्पियनशिपआव 5थि खेबनि थाखाय मेडेल देरहानो हायो। गुबुन फारसे आसामनि आइजो बक्सार लभलिना बरग'हाया 69 किल'ग्राम केटेगरिनि बादायनायाव ब्रन्ज मेडेल देरहानो हायो। थामथियाव दङ मानसिनि देहायावबो गोसारदों बार्ड फ्लु। चाइनायाव मानसिनि देहायाव बार्ड फ्लु मोननायनि गिबि केस मोननाय जादों। चाइनानि राष्ट्रीय सावस्रि आय'गआ बुङो दि चाइनाया हादराव मानसिनि देहायाव बार्ड फ्लु मोननायनि गिबि केस थिसनदों होननानै। शेनजियां सहरनि 41 बोसोर बैसोनि सासे सुबुंनि देहायाव मोननाय जायो आरो दासान्दि बिथांनि देहाया नर्मेलाव दं होननानै फोरमायदों। ब्रैथियाव दङ क'क्राझाराव सासे माफियाखौ आथिङाव गुलि गावदों। आसाम आरो सोनाब बेंगलनि सिमना ओनसोल श्रीरामपुराव आयेन बेरेखायै मोसौनि फालांगि खालामनाया सानफ्रोमबो बांबोनायखौ नोजोर होनानै मैया क'क्राझार जिल्ला पुलिस बिफाना आसाम आरो सोनाब बेंगल सिमना ओनसोलाव थानाय सिमुल टाप्पुनि सिङाव थाखोमानानै सिखावै मोसौनि फालांगि खालामखोमानाय माफियाखौ खानो हादों। खाजानाय माफियानि मुंखौ साजामुल शेख होननानै सिनायथि मोन्दों। मैया बेलासिनि 4:50 समाव क'क्राझार जिल्ला पुलिस बिफाननि एडिशनेल सुपारिन्टेन्डेन्ट सुरजित सिंह आरो पानेश्वर बिथांनि दैदेननायाव न'आवनो थांनानै खाहैनो मोनो। माफियाया खारखोमानो नाजादोंमोन नाथाय न'नि उसुङाव थानाय फांसे बिफाङाव खानो मोनो होनना पुलिसा मिथिहोदों आरो खारनो नागिरनायाव गुलिजों आथिङाव गावनो गोनां जादोंमोन होननानै पुलिसा मिथिहोबावो। बाथियाव दङ बिसिनि मोदोमाव केरासिन लुनानै सावनानै होदों। बिश्वनाथ सारियालियाव गावनि बिसिनि मोदोमाव केरासिन लुनानै अर सावनानै बुथारनायनि अजदआव हमजादों सासे खौरांगिरिया। गोलाव समनिफ्रायनो बिसिनि सायाव देहायारि आरो गोसोआरि इनाय खालामबोनायनि अजद दैखांनाय जादों गपाल खनाल आरो बिनि नखरनि सोद्रोमाफोरनि बेरेखा। गुबुन मोजां मोनग्रानि थाखाय सानैनिबो गेजेराव नांज्लायनाया जादोंमोन आरो खनले बिसिनि सायाव गाग्लोबदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथायखौ फोरमायनाय बादिब्ला थांनाय 29 मेनि हराव फिसायनि न'नि बाथरुमाव अराव खामग्लि जायो रिता खनाल मुंनि आइजोआ। जाथाया जानाय लोगो लोगो जायगानि रायजोफोरा आइजोखौ रैखा खालामनो नाजायोब्लाबो फिसायनि नखरनि सासेबो सोद्रोमाया आवगायबोआसै। सोलेरनि खमैबो 60% बाहागो खामग्लिलांनाय रिता खनालखौ तेजपुर मेडिकेल कलेजसिम दैथायहरनाय जायो। नाथाय गाज्रि हालोदनि थाखाय 30 मे खालि GMCHसिम जौसिन फाहामथायनि थाखाय दैथायहरनाय जायोब्लाबो लामायावनो रिता खनालआ जोबथाहांबोयो। दथियाव दङ अरुणोदय आरो स्वयं बिथांखिखौ बिटिआर ओनसोलाव थाबैनो मावफुंसिगोन। आसाम सरकारा फोसावनाय अरुणोदय आरो स्वयं बिथांखिखौ थाबैनो मावफुंनाय जासिगोन। बिटिआर ओनसोलाव सरकारनि बे मख'नाय बिथांखिफोरखौ बिसायख'थि समाव माखासे असुबिदानि थाखाय मावफुंनो हानाय जायाखैमोन। बे बिथांखिखौ बिटिआर ओनसोलाव थाबैनो मावफुंनो थाखाय बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि मावख'आव आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, MP नब कुमार सरनिया, MLA भुपेन बर', BTCनि बुंथिगिरि कातिराम बर', बिटिआरनि गाहाय प्रमद बर', बिटिआरनि मावफुं सोद्रोमा फारियै रनेन्द्र नार्जारी, धरम नरेन दास, राकेश ब्रह्म, घनश्याम दास, गौतम दास, बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि आयुष गर्ग बिथांमोना जथायै सावरायनाय जायो। बे सावरायनायनि उनाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बुङो दि बिटिआर ओनसोलाव अरुणोदय आरो स्वयं बिथांखिफोरखौ फैगौ 10 जुन खालारनि उनावनो रायजो राजाफोरनि मुंखौ थिसननाय जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम
गोजोन्थों।